खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। दिनैनि भिडिअ'आ स्कुटि सानिफ्रायसो जागायजेनबाय। ओमफ्राय आं थांनि एसे ओरैहाय मा होननानै बुङो बागमारायाव एसे फिसा खामानि दङ। बे खामानिनि थाखाय थाङो। बागमारा नङा मा होननानै बुङो बे सोमदोन बरगयारिनाव मा खालामना दोनदोंथाय जायखिजाया ओंखाम जानो लिंहरदों, जाहैनि एसे। सान्दुंआ अयथासार होथारदों जोंनावहाय, माने दा बुंजायो सान्दुंखौ। आयु सान्दुंआ अयथासारखा। मा स्कुल बिलाय? बेयावबो स्कुल मोनसे दं। ओइ अनजालु गथ' लांफैदों बे सायख्लुमाव दङ आराम। सायख्लुमाव दङ नालाय ओंखायनो सोमदोना फन हरगासिनो बबेसिमथ' नङा, दासो खैला मैला मोनदों आं। थांगासिनो खान्थाल मोननाय जाहोआबा खोथायानो बोरैबासो जासिगोन दा बे आंजों। दा जायखिजाया सोमदोन बरगयारिनाव थांनि, माबा मोनसे जिनिस दोनदोंनो, बे जिनिसखौ लायनि आं। ओरैहाय थांजायोमोन काजलगावनिफ्राय ओरैहाय डाइरेक्ट थांजाखायोमोन आं, खिन्थु काजलगावनिफ्राय ओरै थांथ'ला। न'आव फिसा खामानि थानायखाय न'आव फैब्रबदों। आसाम माला बानायदों लामा, माथो गावब्राला जोबखोब्रा दालां खर'लाय। फाग्लासो बुजिनानै मोनासै आं। दालां खर' गावब्रा जोबो। मैगंआखौबो दाना बागमारा, ओमफ्राय हजोंसो लायखानोसै। बागमारायाव आसाम माला लामाया जाबाय नालाय, टना जाबाय। ओंखायनो थांग्रोनिसै दै एसे। बिराद मोजां फ्रेस बार मोनो। फैयै खैला मैलानि बिहाव सोरनि न'बो मोनफैबाय। दाना आसाम मालाया जोंनि बिहावनि न'नि सेरजोंनो थांखासै। बिहावसो बैनाय राजा नङा रितु। ट्रेक्टरखौबो हालौनो लायनांगोन। दंना गैयाथाय बिहावसो दंना गैया थागोन दा न' सेरजोंनो फैबाय। ओइ मा खालामदों? दा फैगासिनो बानायसोमोन। नै फिफांजोंनो बे आरोखि नैबेनो। लामाया बेनिफ्राय जाफबबायसो सयथिबो। सासे लामा नेबाय थादोंमोन। लामाया जाफबबाय दिनैबा हले। बैयावहाय एसे मोजां दं लामा। ओमफ्राय मा होनना बुङो बागमारा सिमहालागै लामाया जाजोबाखै। बेफोर गासिबो नेपालि जोबसो। नेपालिजों बे खन्द'आव गासिबो फ्रायानो नेपालियानो। ओमफ्राय दावहानि दालांबो मोनसे। दावहानि दालां माबायदि बे नै बेनिफ्रायनो गाज्रि आरोखि। लामाया गाज्रिसो आरो दासो बानायजेनहांदों। खैला मैला बाजारसिमहालागै एसे खुनुरुखुम सोलिबाय सोलिनाया। आइयो माजों ओंखारनांगौ जाखो नैबेजों। सौदावदों वाव हाजोआ। भुटान हाजो नुजेनहांबायानोसै। थारुन जानो लांफैदों। बर' जावफैनांगोन जानो लांफैदों। खावनानै जायाबानो उफाय गैला मैगंफोराखौ। सापागुरियाव लाथ'ला आङो मैगंखौ, थारमाने बागमारायावसो लायसिगोन। बागमारा बावहायसो लायगोन मैगंआखौ। ओरैबायदि सस्तामाथ' नङा, मोजां मैगं फ्रेस मैगं मोनजायो आरोखि। थ' थांग्रोनिसै एसे। इउटुब फेसबुक नायग्रा फेमिलि सासे लोगो मोनदों। ओमफ्राय लामाया नैबेजों थांजागोन थांजाया होनना सोंदोंमोन। थांजायो जाहैबाय। थांनायनि बबे खन्द'आव माबायदि
थांजागोन ना थांजाया जायगा जायगा बेफोरबायदि बानायबाय बानायनाया थांजासिगोन बिदि मोनबाय आं दाना बङाइगावनि बेफारिफ्राबो फैनो हासिगोन नै बेफोरबायदि गारियाबो आराम सालायनो आरो बेजों फैदों होनबाथाय ओरैनो फैनो नाङा गय बागानखौ नायफै गय बागान ओरैबायदि मोजांल' नुखायो नै बेफोर गासैबो गय बागान आयै मानो एफाराब मोजां जादों बेफोरखौ गय बागानखौ दानफाय बे हन्दा मेचिनजों फ्राद फ्राद हाफायना गालांजोबनांगौ मानो एफा मोजां साइज खालामना दोनदों बिसोरो बिगोमाफ्रा गाज्रि मोननो नाङा दे मा खालाम एदावदोंसो आङो गय बागान आरो दंबावोसो बै ससेयाव सोमदोनाबो थिखोना गायदोंनो बिनिखौबो हाफायहैजोबनांगौ आयदै लागाव हाब फिसाला जाथारदों दानिया माजोंलै अंख'आ भुल जाबाय नामालै आंनिखौलाय फैनाया ओमफ्राय फुराना लामाजों थांनांगौलै जानाय नङा नैबे जाहैबाय गोजाम लामा नैबे जिजों हाबदों बे लामाया गोजाम ओमफ्राय बियो गोदान आसाम माला हाबदों सफा बानायदों सफा कमप्लिट जायाखै दाबो थ' थांग्रोनोसै आं आदसा दानिया सफैबाय मा दालां दावहारु दालां गोदान बानाय आयदै नै बेफोरबायदि दावहारु दालां बेखौ बुङो दावहारु बावहाय ओरैबायदि दावहा जायो जुद्ध माने एबसु आन्दलनसो बुहुद एबसु आन्दलनल' नङालै मोनथामफोराबो बै खर'जों बारस'बाय थायोमोन बै खैरो दंफां दंना बेजों अयथासार बारस'बाय थायोमोन ओमफ्राय नै दा बेफोरबायदि जाबाय आरोखि दालाङा बेफोरबायदि दालाङा गैला नै बेफोरबायदि जासिगोन आयै बानायजेननायथ' जाखागोन एसे लामाया गावनि आन्था बेयावबो बिहाव लागोन स्कुटिया दिनै मा अबस्था जानांगौ अबस्था गाज्रि जालांनांसिगोन स्कुटिया गाज्रि लामाजोंसो फैबाय नामाब्रा आंलाय आसाम माला लामाया बे अबस्था बियो माने दासिमबो बेजों जेबो खालामफैथ'वाखै आवफैदों ओमफ्राय गथ'फोर अन्थाव बाथाव बेसेराफोर ओंख्रिखौ मोनफैदोंनो आइयै फिसा हिन्जावफोर क्लास 9, 10आव मोननाय गथ'फोर जा अन्थाव बाथाव जोंनि आबौ गथ'आ बिदि ओंखाम उखैहाब थांदों बे खमनो बिसिना खमनो गथ'फ्रा बेसेरा स्कुलनिफ्राय मा गामि बिसोरो एदावलाङो गथ'फोरखौ एसे आयौ सेंग्राफोर बोलो हो ओंखाम फैबाय हा बर' ना हारसा नोंसोरलाय बर' गोजा मानोथो रायलाय नोंलाय ओंखाम फैबाय बाबु हा एसे स्कुलाव मोनजायाखै स्कुलाव मोनजादों दा स्कुलाव मोनजायाखै होनबा ए बाराय दङ आरोखि ना न'आव थिगखौनो जाहैदोब्रा ना मा बेदरजों गोथाव संना दोनदों बे मामिया दे फैबाय था स्कुलनिफ्राय ओंखाम मोनजायासैनो बाराय दङ नालाय स्कुलाव ओंखाम मोनजानायनिबो बाराय दिनावसो मा बेबा बाराव मोनजायो बबेबा बारायाव ओंखाम मोनजाया बेफोरबायदि आरोखि अन्थाव बाथावनो बेसेराफोर ओंखाम खस्थ'थ' लाखानांगोन उखैखानांगोन सोलोंदों जेला आइयै लामायाबो जि अबस्था बिदियाव सोर ओंखाम उखैया नै बेफोरबायदि गारि फैबानो हाद्रिया जाथखायो हाद्रिया सोमदोनबाबु थांगासिनो आमगुरि आमथिखा बाजार आमगुरि बाजार खैला मैला बाजार गासैखौबो गारबोजोबबोबाय सोमदोन मोननावसो ओंखाम एसे मारिनोसै जादों गय बागान गोदान ओरैहाय गय बागान आरो बागान आइयै लामायानो फाथोआ खुबैजेनबाय बिजोंबो माने दा बुंसै लामानि अबस्थाखौथ'
जायफोरा बाइकजों फैगोन बे खस्थ' मोनगोन। दा उफाय गैया बेसोरा सिबायफोर बे बागमारा ओनसोलनि मानसिफ्राबो बेफोरबायदिनो लामाजों हान्थिनांगौ जायो। हान्थियाबाबो उफाय गैया। सोमदोनमोननिसिम बिदिनो ङानो थांबाय थासिगोन आरोखि। लामाया बैजोंसो दानस्लिंदो थारमाने नै बे मेन लामाजों नङा बैसो जासिगोन। नैबे लोगोसेया गोदान बैसो। आदसा आंलाय आरो बेखौसो सानदों। थांग्रोनि सोमदोना माजों माजों बानायनानै दोनदों। सोमदोन संबावदोंसो ओंखामाव गारदों। सोमदोन बाबु नोंनि ओंखामखौ मारि हैनोसै दिनैहाय। दाउ बयलारनि फार्ममोन बियो। मा जाखोथाय गोदान गैया फिसियासै। गोदान दं, फिसा फिसा दङ। दाखालि बारानिफ्राव जेबो जायासैदां। बेनावहाय एब्राव फैबा एकदम हाजोआव बिक्कु आं साथामजों हाइलेण्डसो मारिहैनांगौ बथ' मोनसे दुब्लि गेजेर साथामजों हाइलेण्ड भुटाननि हाइलेण्डखौ मारिहैनांगौ। थांग्रोनोसै दे एसे। सोमदोनमोननि गामि मोनफैबाय। सोमदोनमोननि गामि हाबफैनाय लोगो लोगो गय बागान गेजेर गेजेरसो हाबफैखादों आं। बिटिनि होननानै बुङो। माथो गया थैब्रोनला जोबखोरा बिसोरनालाय। मा जादों बेनो गयालाय थैनो? दंना गैया सोमदोन बाबुआलाय खान्थाला? सोमदोन! सोमदोन! हाब उन्दुनानैसो दं ना मासोब्रा बेलाय? जानानै फैबाय। जानानै बाजारावबो हाबबाय। मा बाजार होनना बुङोथाय? साब बाजाराव सबाय बिमा, ओमफ्राय जोगोनार बिजौ, ओमफ्राय सोमदोनाव मैगं खांखिलर ना मा होनना बुङो बे फिथाइखौ मोनदों आरोखि। माबा आमखरा ना मा होनना बुङो जायखिजाया आमखरा ना मा बोरदोनफोरा आमखरा होनना बुङो। आं बोरदोन नङालै सरि क्षमा खालाम। आमखरा फिथाइबो मोनदों। बर'फोरनि माबा नालाय आमखराबो होनो, सोरबा खांखिलरबो होनो, सोरबा बायदि रोखोमनि मा राव होनोथाय। जायखिजाया सोमदोन बरगयारि बिनिसिम धन्यबाद। ओंखामबो संना जाहोहरबाय। बेदरा बुंजाया गुबुन बेदर बे आरोखि। ओमफ्राय जाबोबाय। मैगंखौ आं दाना सापागुरियाव बायनाय नंला। साब बाजार, बागमारा, ओमफ्राय आमटेका बेफोरावसो लाफैगोन आं मैगंखौ। मोनसे फ्रेस मैगं मोनो आरोखि ना। नै भुटान हाजोआ आरोखि ना। दा बयलार दा गिदिंफिनबाय आङो। आसाम माला लामा जानानै माखासे लामाया थिगबो जाबाय नैबे सेंसन जानानै। जाय हक जायखिजाया बे मोजां जाबाय आरोखि। मानो होनना बुङोब्ला गोदोनि फुराना लामाया बारा थिग नङामोन नालाय। जायगा जायगा बिदिनो सफा बानायहोलांगासिनो दङ। ओरैबायदि मोजां जायो। सोमदोनमोननियाथ' अयथासार 2 बिगा 10 बिगा गायबावबायनोलै सोमदोना। गायखांबावबाय 10 बिगा बिराद बुरजा। दहायबो खोन्थालांखाबायमोन आं बेखौ गय बागानखौ आरो खोन्थाफिनबावबाय। नै फुराना लामा गोसाबो सालायजाथारबाय। सोमदोना मालाय 10 बिगा मारिबाय आरो एमजेना 20 बिगा, देरहानिया 100 बिगा बिदि गायजोब्बायनो। आंनियालाय 1 बिगासेबो गय गायनो बोरै जानांगौथाय, मा जानांगौ। गिदिर जायोबा माबायदि मोजां नुबावगोन। माने जों
चिराङाव लामा थाब गाज्रि जानाया डाम्पारनि थाखायबो गाज्रि जायो। सफा बेफोरबायदि मोजां मोनगोन आरोखि जायगा जायगा लामाखौ। ओमफ्राय नै बिनिफ्राय एसे गाज्रि जालायबाय, बै ससेयाव मोजां मोनहैगोन दा। आयो ओंखानसेबो बारा गोजान गैखालाय बोले।